Bore tak ada. Bore anda. Halo guys, boy ko ang nigda montse video porai asa kalama boy bo mojangaiनो मोजां दङ दायो जोंहा रिसिताया दखना गाननांदों मोसानो थाखाय पुरा पुरि बिबैया गाननांदों गानो फैदो माबार दे नै होथि दे नोंनाव होगोन दा तने पुरा नै फिउजोखौ दखना गानगासिनो आदैया जोंहा हे मोजां गान Background एकदम डेन्जार दै जोंनि न'फोरा इदिनोसै बायला जिला लांफानो नागिराखै नोंखो लांफानो नागिराखै लिस्टिक फोनदों नामा लिस्टिक फोनदों लिस्टिकबो फोनदो फटाबो फोनबाय नै सनाबो गानबाय ओजोंहाय नै बिदन दखना गानबाय बैसागो बैसागो ना र बैसागो सल' दामना होनोसै एसे मोसानांगोन र' मोसायाबा जानाय नङा हा होमबालाय मानोथो गान दे बेलाय आबिया सिखायदों मोजाङै सिखायना लाखा पिन्जुसथाम नांगौ बेबायदि Boria जाबाय नुसिगोन मोजां Pali Masuk kakon Boria nusigen Bi pali je isi kayo ka So menan ka beli je nga tada ka horde du sun tada ya klak lam ni gundani Nunggu phải chứ Musana thằng ấy mà rung lạc nó thằng đêm bằng Đé Maya Số loa mua gửi Đã đừng mua lại Khar có đôi khổ Hầu Đã được ra nhà đi khá sơ đã sụp nạc khả pro Đâu có đây vậy con ra đi Musa gede Musa boleh madu thằng si bo deh dose phai dose lo mà số lo Bore tak ada. Bore anda. बैसागु जाबाय दे फाइन बाजबाय नै आंनि दखना गाननायखौ माबायदि दोन नै दोन आबिया गानो दो दखनाखौ दे सोर गानो नै दखनाखौ सोर गानो नै दखनाखौ दे खोन्था दे आबैया गानो दं बा दखनाखौ आबिया गानोबाय ओमफ्राय नों माव थांगोन देलाय दा बैसागु मोसानो थांगोन आब'मोन ज' नेयाबा आब'मोना नेगोन दं नेगोन होनदो मा फोनदो नोङो फटा लिपस्टिक ओमफ्राय आइब्रुस ओमफ्राय सनाबो गानदों
Nah Sona kacau-kacaunya ba Sona bukan denei. Omprai iman ini arone yo. Ini alunai na. Ba dokna bidon bisa gini, misan tangsigen dengan bisa aja. Ini menang ke kita deh, ini menang ke kita deh. Ang ni munga ne. Ah, ikut malay mo. Ang ni munga. Mereka nama nama. Risita Boro. Nah. Dah baik.